बिहामजो ओइ बिहामजो ओइ मामोन बाबुआ उन्दुलांबाय नामा? औ उन्दुलांदों। ए एसे गामियाव लानानै थांगोन होनना सानदोंमोन आं गथ'खौ। दाहाय बेलासे लांनो हासिगोन दे आयै। दे होमब्लालाय मोनसे बाथ्रामोन ना बिहामजो। मामोन आयै? माबामोन दे बिहामजो, आं बाबुआ मोजाङै जोनोम जाबोला मन्दिराव फुजा हैगोन होननानै बावनानै दोन्दोंमोन, हैनोनो हाला माथो। बेखौनोथ' आयै आंबो साननानै दंमोन। मा लांनो आयै, मन्दिरावबो जों गोरिबालाय लांनो थाखाय जेबोआनो गैया, फिथाइ सामथाइ मा लांनो मन्दिराव। आङो माब्लाबानिफ्रायनो फुजा हैगोन होनना साननानै दंमोन, नाथाय फैसा गैयैखायनो फुजाखौनो हैनो हायाखै आङो मन्दिरावबो। फिसाखौ खेबसे मन्दिर देखायहैनानै खुलुमहोना फैगौमोन, मायबाफोर सनि जनि दंबा दानजालांथो। दे इसोराबो मिथिगौ दे जोंखौ गोरिब होननानै। मा नांगौखाय एसे बुट आरो बिबार धुप पेकेटसे लांनानै थां, बेनो जागोन दे। मालाय गोनांफोरासो हाजार थाखानि फुजा गाइखेर बावहैयो, जोंफोरलाय अबाव गैयि मानसियालाय। जागोन दे बेफोरनो, इसोरनो एसेबां माबाबाबो जायो। मालाय गोथार गोसोजों फुजिनानै थुबिसे बिबार बारसे होबाबो इसोरा गोजोनगोन। बेथ' नंगौ आइ, थेवबो एसे होनो मोनबा गोसोखौ मोजां मोनो आरो। इसोरनि नामाव इसोरखौ एसे बावनो हाबोला, मानसिफोरनो जाहोनो हाबोला एसे गोसोखौ मोजां मोनो आरो गथ'नि मुङाव। फाननोबो जेबोआनो गैला। र' आं बै गय फांनैनि गयफोरखौनो एसे हाननानै लांनि र', गाबोन हाथायाव बिक्रि जायोना जायाथाय। बाबुनोबो गस्ला गांसे नांगौमोन, गस्लाखौनो बायना होनो हायाखै। माथो खालामनो बेसेरा, गानथों दे बोरायफोरखौनो। मालायनि बोराय गस्लाबाबो गानथों दे, बिदिनो देरथों आरो जों गैजारिनि फिसायालाय मालायनि गस्ला गाननानैनो माथो होनबावनो। नों मिथिगौ सुदेम, बे बथलनि अनगायै आंहा आरो रावबो लोगो गैलिया। आं गोसो जाबा दुखु जाबा बे बथलजोंनो गोसो फोरमायलायो। बेनो आंनि जिउनि लोगो दानियाबा। बेजोंनो आङो गोसोनि बाथ्राफोरखौ शेयार खालायो। बेखौ लोंनानैनो आं एसे गोसोखौ सान्ति मोनो। नों माबोरै दं सुदेम? नों मोजाङै दंना? नों गाज्रि मोननाङा सुदेम, नों आंखौ लोंनो होआमोन, नाथाय नोंखौ गोसोखांबोला आङो लोङो। आंहा जेबो राहा गैला लोंनायनि अनगायै, बेखौ लोंबासो आं नोंखौ आङो नों गाज्रि मोननाङा दे सुदेम। आं लोंग्रा जाबाय, गाज्रि मोननाङा नोङो दे। जिथु नों मा रायज्लायबाय दं नोङो हारसिं? सुदेम। हा? रितु, माबा आं लोगो सासेजों रायज्लायबाय दंमोन। नों मानो फैदों हारसिं सायाव? सोरखौ मोनबाय थानो रादाय, बेनिखायनो हारसिंनो सोलोंगासिनो दं। आंखौ लिंहरनांगौ। नोंखौबालाय अबाव मोनबाय थानो रादाय। मायबाफोर नांगौमोन नामा नोंनो? आङो आर्टनि रुमाव, आंनि पेइन्टिं खालायग्रा रुमाव थांगौमोन। गोसोखांसोदों आं बे रुमखौ, नायनो लुबैदों। थौ आं लाना थांगोन थौ, फै। नै दा सफैबाय। रितु, मानो खारनांगौ नोङो? नै खिं दे सिखार।
हाखु दाखु खालायनो नाङा। बे आंनि जिउनि बेनो बयनिख्रुइबो मोजां मोननाय खामानिमोन। बेखौनो आं मावनो हाला। आं जायखौ मोजां मोनोमोन बेखौनो इसोरा आंनिफ्राय गोजानाव खालामनानै लांबाय। आं दा माबायदि बेफोरखौ खालायफिननांगौ? आं अबाव मोनफिननो बे जिउखौ? बे समखौ अबाव मोनफिननो? आं अबाव नागिरना थांनो? मानो हरफिनला आंनो इसोरा बे जिउखौ? रितु, गाबनो नाङा। फै आंसो फै। नों बेयाव थाब्ला आगोलनि बाथ्राफोरखौसो बांसिन गोसोखांगोन। फै। रानाय। गाबनो नाङा। गासैबो मोजां जाजोबगोन सानसे समाव। इसोर दंना, इसोरा गासैखौबो मोजां खालायना होगोन। गाबनाङा। रानाय, नों मिथिगौ ना? आं आइखौ गोसोखांब्लानो बे रुमाव फैनानै आइनि सावगारिखौ आखिफैयोमोन। दरसि दरसि मोनबानो आइखौ गोसोखांबानो आइखौ आखियोमोन आङो। आइखौ सावगारि आखियोमोन आङो। दा आं माबोरै आखिबावनो आइखौ? माबोरै नायबावनो आइखौ? आंनि जिउनिफ्राय इसोरा गोबां खुसि थाबनो लानानै थांबाय। आंनि जिउआव आंनि आइखौबो थाबनो लानानै थांबाय। आइ गैयामोनब्लाबो आं आइखौ आखिनानैनो गोसोखौ सान्थि लायोमोन। आइखौ खाथियाव थानाय बायदि मोनोमोन। दा आं सावगारिखौबो आखिनो हाला। इसोरा आंनि मेगनखौबो लानानै थांबाय। आं माखौ नायनानै थांना थाबावनो? आं गेजेर गेजेर थांनानै थाला सानो रादाय। रितु, गोसोखौ बेबायदि फिसा दा खालाय। नों बेबायदि गोसोखौ दुखु खालायबा आं आरो सयज' खालायनो हाया जायो। नोंखौ गाबनाय नुबोला, नोंखौ दुखु खालामबाय थानाय नुबोला आंनि गोसोआ आरो बांसिन गाबफ्लेयो। गाबफ्लेनाय बायदि मोनो आंनि गोसोखौ। बायग्लांजोबगोन बायदि मोनो आंनि गोसोखौ। नों मा आंखौबो गाबबाय थानायखौ मोजां मोनो नामा रितु? मोना। आंबो नोंखौ गाबनो मोजां मोना, नाथाय गेजेर गेजेर बिब्दिनो गाबफ्लाङो। गाबला दे। माबा, आंनि आइनि सावगारि दंमोन बै टिपुलाव। बेयाव टिपुल दंना? थांनाय लायलाय। र' लायनि। नै रितु, आइनि सावगारिया। अबाव? अबाव? नै। आयै, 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 नोंखौ माबायदि नायबावनो आयै? आयै, आयै। रितु, गाबनाङालै। रादाय। गासैबो हामजोबगोन, गाबनाङा। आयु, आंनि आबौ सानिया, आबौ फिसा। दिनै मन्दिराव थांगोन दे जोंहा दे। ओम नम नम ओम बाबा होनगोन दे मन्दिराव दे। बिहामजो, दे थाबनो थुखैफैदो गथ'आ। आइया देलायसोदो खोमालै ना? आइया, दे आइखौ लिंहर। आयै, फैदो, फैदो होननानै। बेंटुलथुनिया। आंनि आबौ सानाया माब्लादि थाबायनो हागोन, माब्ला खारथिंलाबायगोन ना? मा खालायदोंलै बिबै फिसौला? ए आगैसो माथो फै। फिसौज्लाखौ मोननायखाय माथो थांलानो जों फैथिं। समखौनो मोनलाहाय आगै थांनोनो। फिसौज्लाखौ लानानै थांनांगौ बेरायनाय बायदि। थाङाबो आंनो बेखायनो फैथारबाय दिनै। नों फैनांगौ आरो, नोंसा मालाय खामानि मावग्राबो दंखायो न'आवनो। मेरला मानसि दङ जोंहा आरो हारसिं ना, हाख'वा।
बे गथ'खौनो लाबाय थायो आरो बेनिफ्राय बिफायालाय माथो जाखो रादायालाय फन हरदोंना हराखै दाबो आइ बे पाप्पि फिसानि बाथ्राखौ बुङो नालाय आं सिगाङाव सोंनांला फैला बियो थैबाय बियो मा थैलाबायनो बिलाय आयु थैयाखै होनाबालाय माथो होनगोन बे पाप्पि फिसाखौलाय गोबां खस्थ' सहायनांबाय जोङो बे फिसायाबो गावनि फिसाखौनो नायनो फैया बेसेबा खस्थ'यै जोनोम होबाय थेवबो खेबसे नायफिना मा मानसि बिलाय बेखौलाय थैया होननानै माथो बुंनांगौ थैनायानो साबसिन गावनि फिसाबाबो सैखाङाहाय आं बिदि खालायबोला मोजां मानसिब्ला बेबायदि खालायगौमोन बियो जायखि जेराव जि खालायबाय थाथोसै गैला होननानै सानबाय आं बे सासे फिसाखौ आयै बे ससेनिफ्राय थाबायनानै थांसै खोमा दे फैसायानो थोस्लाबनाय नङा आयै गारियाव थांबा भारायानो बुरजाथारनांगोन थाबायनानै थांसै दे जोंथ' थाबायनानै थांनो हायो र' जेबो खस्थ' मोना नै आबौ फिसायासो खामजोबगोन आरो सान्दुङाव बेसेरा अन्थाव बाथावनो साथाबो गंसेबो गैया न'आव माथो खालायबावनो आयै फैसायाबो थोस्लाबा गारियाव थांनो इसोरनि नामाव दिनै सानसेखौ खामथोसै दे बेसेरा नुदों माबायदि मोखां नायनानै मिनिबाय थायो गल'ल'नो सान्दुङाव खामनांगोन नों दिनै थौहाय थांसै गोबाव जाबा आरो मानसि फैजागोन जोंहा थांसै दे मन्दिराव ना शिब बाबाखौ खुलुमहैनो